Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आंनि चेनेलाव फिन बयखौबो बरायनानै लानाय थाबाय। दिनै फैलायबाय लोगोफोर बिराद गोबावनि उनाव मोनसे बर' सावथुननि एसे रेडि खालामदोंलाय आरोना लोगोफोर। बाबु हेल' ओरैनालाय हेल' दा एसे माबा माबि बायदिसिनासो रेडि खालामगासिनो दङ। नोंथांमोन एसे देखायगासिनो आरोखि आंना सोर सोर बिथांमोनहा गोसो गुदुं बिथांमोनहा नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। रेडि खालामगासिनो दङ। आङो खनायाव जिरायनानैसो थादों आरोना गरमनि थाखायनो। देखायनो होननानैसो देखायदों आरोना लोगोफोर, बांद्राय खेबाखै। देलायनोसै आंहाबो मेकआप देलायनोसै। अस्त्र रेडि खालामगासिनो। सुरजित एक्टरा आं थांला बाबाय गरमथार। नै लोगोफोर आंहाबो दाफबबाय माबा माबि मा देलायहोखो जोंहा मेकआप आर्टिस्ट राकेश फंबाया आरोना। देलायबाय आरोना माबायदि नुदों नोंथांमोना उनावहाय खिन्थाहरदो। जोंनि रायजो जानाया दुखु दाहा सहायनांगोन।